खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जायोबा सिगाङावनो क्षमा बिखानाय थाबाय। गोलाव बाथ्रा बुंनो सानदों। गोलाव बाथ्रानो माने गोबां बाथ्रा खोथा बेरखांदों, नाथाय बुंबाबो गोसो सिंनिफ्रायनो माखासे बाथ्राफोरा ओंखारा जाबाय थादों। खोथाया जाहैबाय मा, जाय हाथियार लानानै नांबोनाय ना बिसोरो जेबो दाम गैया नामा, बा जेबो मुल्य गैला नामा, बा दिनैनि बे गोदान मुगायाव जेरैबायदि जों नुलायसोगारो माखासे बिथिङाव, एखनबानि समाव बहाबा हाबहैयो जाय जोबथेसालियाव थायो, बै व्यक्तिफोरजों एखनबा जोंनि गोबांनो गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा व्यक्तिफोर, सुबुंफोर, बै सुबुंफ्रा लोगो मोनहैयो, हाबसनहैयो, रायलायनो एखनबा सम होआ। नाथाय आं दिनै खोनानो मोनफिनदों, माखासे बाथ्राखौ आङो क्लियारै बुंनो नागिराखै। स्पष्ट भाबै बुङोब्ला बै व्यक्तिफ्रा दुखु मोनगोन। नाथाय बै व्यक्तिफ्रा, बै सुबुंफ्रा जाय जोबथेसालियाव थानाय ना, जाय जोबथेसालियाव थानाय, बेफोरखौनो गान गायनानै गोबां बाथ्रा बुंबोबाय गुबुन गुबुन बिथिङाव। नाथाय बिसोरखौ लोगो मोनबाबो, नुब्लाबो, सिनायब्लाबो सिनायिफोरबायदि जानानै थायो एखनबा। बावहाय आं सानफ्लांदों, सोरबा BSc एकर्डनि समावबो जायफोर सोमावसारनाय मुंख्लं जानायफोर, बै व्यक्तिफोर मुंख्लं जानाया नंखायसोमोन नामा? आंनि गोसोआव सोंथि सिखांबाय थायो बेफोरो। आरो जाय BLTनि आन्दलनाव जायफोर मुंख्लं जानाय, पलिटिक्सनि बाथ्रा गैया, जाय BLTनि आन्दलनाव मुंख्लं जानाय बै व्यक्तिफोरखौ एखनबा बिथांमोननि मुंख्लं जानायफ्रा नंखायसोमोन नामा? बे कुइसना, बेबो सोंथिया सिखाङो। आरो लोगोसे एबसुनि, जायफोरा एबसुनि जानानै सोमावसारनाय बै व्यक्तिफ्रा मुंख्लं जालांनाय, गोदानैयानो होन गोजामआनो होन, जायफोर फरायसा आफादाव थानानै बै समाव सोमावसारनाय व्यक्तिफोर, सोमावसारनानै रुंसारि जालांनाय व्यक्तिफोर, बिथांमोननि रुंसारि जानाया नंखायसोमोन नामा? आं आरो मोनसे संगठन NDFBनि बाथ्रा बिराद दुखु नाङो। माने ओरैबायदि दुखु नाङो, दा बुंसै। जों गामियाव बर' गामिनियाव जेसेबांखि बर' गामियाव थां, बावहाय नों बबेबा मोनसे सोमावसारनायनि मुंख्लं मार्टियासटम लोगो मोनहैगोन खि लोगो मोनथारहैगोन। आरो बे गामियाव NDFBनि जाना थैनाय व्यक्ति न'खरफोरखौबो जों लोगो मोनगोन। नाथाय बयनिख्रुइबो दुखुनांथावनासिन जानानै दं NDFBनि जायफोर मुंख्लं न'खरफोर ना, बेफोरो ओरैबायदि दुखुनांथावनानै जानानै दं। आरो जाय जेलाव थानाय व्यक्तिफोर, जोबथा दुखुनांथावना जानानै दं। बै जेलाव थानाय न'खरा, फेमिलिया, अन्तत फेमिलिया दिनै बिनि गथ' मा जादों, दिनै जाय जेलाव थादों बिसोरथ' सानफ्रोमबो ना बेदर नङा, सप्तायाव बेदर खनसे मोनजानानैब्लाबो दिनै बिथांमोना ओंखाम मोनजायालाफानो थायाखै, रसा नाङाखै। दिनै न'खराव जाय गथ'फोर दं, दिनै बेफोरखौ गोसोखाङो सिबायफोर। गोसोखांनानै मालाय मा जानो, दिनै बिथांमोननि NDFBनि जायफोर नांनाय, सोमावसारबोनानै दा जेरैबायदि गोदाव सोराव जानानै दङ, बै व्यक्तिफोरनि बाथ्राखौ आं सिन्ता खालामदों। आं जेबो होनो हानाय गोहो गैया,
आं बै बेक्तिफोरखौ नायनो हानाय जेबो गोहो गैया, थाखा फैसाजों नायनो हानाय गोहो गैया, अनलि बाथ्राजों फोरमायल'नो हायो। नाथाय जों खुगाजोंबो बुंनो हानाय गोहो थानायावबो बा माबा मोनसे सन्तुष्ट खालामनो हानाय खोथा थाब्लाबो जोंनि राजखान्थि मोननैबो, आं बुङो राजखान्थि दोलो मोननैबो, दिनै फार्स्ट टाइम मोननैबो राजखान्थि दोलोखौ आं बुंजेनदों। UPPLआनो होन BPFआनो होन, अनलि लुबैयो पावार, अनलि लुबैयो पावार, बिनि अनगायै जेबो गैया। UPPLआवबो दिनै मा बुंदोंमोन? NDFBनि सोमावसारनाफोरखौ लानानै गोबां बाथ्रा बुंलांदों। BPFनि दैदेनगिरिफ्राबो बुंदोंमोन। आं दिनै फार्स्ट टाइम बाथ्राखौ बुंनो गोनां जादों थानो हायियाव, आंनि गोसोआव हजम जायाखै। नंगौ, आं सानसे समाव BPFनि जानानै माखासे बाथ्राखौ गोबां बुंदों, नाथाय दा बुंनो गोनां बाध्यता जादों। दिनै मा खालामदों? सौग्रावहैब्लाबो, दिनै जोबथेसालियाव सौग्रावहैब्लाबो माबोरै दं? बे फंसे बाथ्रा गैया, बे फंसे बाथ्राया गैया। आं मुं लानो गोसो जायाखै, नाथाय बिसोरो दिनैहाय बिथांमोननि जाय जियालाव थानाय, जाय थैनाय, जायफोर दिनै गावथार जादों, बिथांमोनखौ दिनै फाननानै बुंनानै दिनै पावाराव फैदों। आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंगोन सिदा सिदि। सोरबाया धमकि होफैनायखौ आंबो गिनाय नङा, सिदाखा खुला बाथ्राखा। हेलमेट गाननानै सोरखौबा धमकि हैनाय जानाय नङा। गोसोआव गाबखांदों, आं दुखु मोनखांदों, जाय बाथ्राखौ दिनै खोनानो नाङा, जाय बाथ्राखौ दिनैहाय मोनथिनो नाङा। लगालग सोंहरदों आं सासे बेक्तिनाव, दिनै बै बेक्तिया बुंदों नोंसोरनि उमुक उमुक, आं मुं लानो सानाखै, बै बेक्तिनो गासैबो दायित्वखौ होदों। गोरोन्थि जागोन बियो बिदि बुंदोंब्ला। आरो आं बिथांमोननाव गोबां कुइसन दं, गोबां सोंथि दं, गोबां मोनथिनांगौ दं। सम सफैगोन, बिथांमोनखौ फेस टु फेस लोगो लानानै माखासे बाथ्रा कुइसन जागोन। ओंखायनो आं बुंगोन, रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन, दिनैनि दिनाव, दा होन गाबोन होन समफोर होन, सोरबा बेक्तिया निदानाव गोग्लैदोंबा, सोरबा बर' रायजो राजा गैयि न'खरा निदान जादोंब्ला, राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनाव थां, बि ला, होनायखौ लानायखौ खम दा खालाम। आं खावलायगोन, जोंनि बर' गामियाव गोबां सादा सिदा मावख्रुबनानै जाग्रा बै दैदेनगिरिफोरा जा बुङो बेखौ नंगौ, नोंथांमोननि बुंनायानो सैथोमार। बे खोथाखौ फोथायनानै बै बेक्तिफ्रा, बै बे राजखान्थि दैदेनगिरिफोरनो भट थुग्राफोरखौ आं खावलायगोन, नोंथांमोना थाइसे थाखा होदोंब्ला बेखौ दान्दिसेनि थाखाय फोथाय। आं हले बुंगोन, दान्दिसेनि थाखाय, 10-15 मिनिटनि थाखाय फोथाय। नोंखौ अराय समनि थाखाय नोंसोरनि गोसोआव आघात होगोन, धक्का होगोन, थगायगोन, नोंसोरनि गोसोआव, नोंसोरनि बिखायाव सुगोन। अराय समनि थाखाय बिसोरो नोंथांमोननिफ्राय भट मोनखांगौबा बै बेक्तिफ्रा, बै दैदेनगिरिफ्रा, सोरबा UPPL, सोरबा BPF, सोरबा कंग्रेस, सोरबा माबा माबि, दा फोथाय, राजखान्थिखौ थैनोबो दा फोथाय। राजखान्थिया ओरैबायदि जिनिस, नों ओरैबायदि फोथायजाथाव, नोंखौ बाख्नायगोन, ओइ उमुक नों बिराद सैथोमार, नों सैथो बाथ्राखौ बुंदों, नों थिग खोथाखौ बुंदों, बेखिनि बाथ्राखौ बुंगोन। नों नोंनि गामियाव नों जेसेबां उमुक पार्टियाव दङमोन लाबोजोब, बेखिनि बाथ्राखौ बुंगोन। नाथाय नोंबो फोथायनानै बिनो नोंनो मा बेनिफिट हरगोन? 100 थाखा हरगोन। 100 थाखा दिनैहाय नोंहा दिनै सानसेनि थाखाय लाब दङ, गाबोननि थाखाय नोंहा जेबो गैला। अखानायै नोंखौ जेबो सिनाया,
रावबो सिनाया नोंखौ। कंग्रेस होन, बिजेपि होन, इउपिपिएल होन, बिपिएफ होन, सोरबा सोरबा। आं बुंदों ओंखायनो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ 1 घन्टानि थाखाय फोथाय आरो बाद बाखि अराय समनि थाखाय दा फोथाय, आं बुंखायो। खारन आं थांनाय 5 बोसोरावनो मोनबोदों, नुबोदों आरो दाबो जों नुगासिनोबो दङ। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहाय दोनथ'नो सानबाय। जोबथारनायाव आं नैबे बाथ्रा फंसेखौ बुंगोन। राजखान्थिनि, जोंनि बर'नि गेजेराव राजखान्थि दोलोआ मोननै दं, इउपिपिएल आरो बिपिएफ। अराय समनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दा फोथाय, अनलि 1 घन्टा बिनि थाखाय फोथाय। बाद बाखि टाइम, बाद बाखि दिन, बाद बाखि समय बेफोरखौ थैनोबो बिसोरनो दा सम दाहो। आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।